आंनि आंनि लोगो नोंथांमोन, आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दोंसे खन्थाइ फरायनानै खोनासंनो सानदों। बे खन्थाइखौ आंनो लिरदों। आसा खालामो नोंथांमोना बे आंनि खन्थाइखौ खोनासंगोन होननानै। बे खन्थाइनि मुङानो जाबाय आंखौ थांनो हो। आंखौ थांनो हो। दिनै मा गोनांथि दंमोन फैयो सानखांनाय आंहा। गोसोनि देरायाव थानानै निजोम हारसिङैनो सिरि। गोसोनि देरायाव थानानै निजोम हारसिङै सिरि। दासिम गारबोनाय बुब्लिनिफ्राय आंनो गोरोन्थिनि हिसाब। दासिम गारबोनाय बुब्लिनिफ्राय आंनो गोरोन्थिनि हिसाब। जेबोखौनो मोनासै माथो आंलाय। जेबोखौनो मोनासै माथो आंलाय। गारबोनाय बुब्लियावथ' आंजोंनोमोन। खालायबोदोंमोन, अनलायबोदोंमोन, बजबदोंमोन आंखौनो। खालायबोदोंमोन, अनलायबोदोंमोन, बजबबोदोंमोन आंखौनो। दिनै सानफा साफा, दिनै सानफा साफा एरायदों आंखौ मानिबा जाहोनाव। एरायदों आंखौ दिनै मानिबा जाहोनाव। रावनिबो हिंसा खालामग्रा नङा आं। रावनिबो हिंसा खालामग्रा नङा आं। दिनै मा दं बिसोरनि गोसोआव आंखौ एंगारनायनि जाहोन? दिनै मा दं बिसोरनि गोसोआव आंखौ एंगारनायनि जाहोन? आंखौ एंगारनानै दाथां, आंखौ अन, आंबो अनगोन। मोनगोन मुलाम्फा अनसायब्ला, होगोन नोंसोरनो थोजासे गियान आंबो। मोनगोन मुलाम्फा अनसायब्ला, होगोन नोंसोरनो थोजासे गियान आंबो। नोंसोर हागोन मुलुग दावबायनो। नोंसोर हागोन मुलुग दावबायनो। सिनायजागोन आंजोंनो मा हारिनि नों सुबुं। सिनायजागोन आंजोंनो मा हारिनि नों सुबुं। आंनो नोंसोरनि सिनायथि, आंखौ थांनो हो। आंनो नोंसोरनि सिनायथि, आंखौ थांनो होना। गोजोनथोंसै लोगोफोर।